आरायता बोसोराव फ्राय आरायता बोसोर जानोसै बे आरायता बोसोराव प्रमद बर' सरकार बे खुंनाय समाव दिनै सेंग्रा सिख्लाफ्रा लेखा गोरोंफ्रा बिटिसिनिफ्राय मोनसेबो इन्टारभिउआव जनो मोना। कारना मा जों बिथांमोननाव सोंदों अमा मिशन लागोन, हांसोनि मिशन लागोन, दाउ मिशन लागोन, बोरोदा जोंथ' भेरगाव साब डिभिजनाव माथो अमा मिशननि मोनसेबो स्किमखौनो जों नुनो मोना। खालाम सम दोङो किन्तु बेखौ खालामालाबासिनो बिपिएफ दोलोखौ रायबानो हाग्रामाखौ रायबानो डेभेलप जानाय नङा। बान्दो बानायनाय नुदोंब्ला, दलं बानायनाय नुदोंब्ला, बबेबा स्कुलाव जेरै क्लासरुम बानायनाय नुदोंब्ला नोंथांमोनखौनो आं खावलायदों नोंथांमोना हाइलाइट खालामनानै दिनै जोङो दिनैसिमबो मोनसेबो नुवाखै। सारा बिटिसि एलेकायाव मोनफ्रोमबो जा ब्लक कमिटि दं बे ब्लक कमिटिफोराव मोनफा मोनफा जोङो रायजोनि मेल खुंदों जाहाथे जोङो सान्थि लाखिनो हायो, खौसे लाखिनो हायो आरो लोगोसे जोङो राजनैतिक भाबै एकता जानानै जोंनि ओनसोलनि जेफोर जेंना दं मोननांगौ जा सासे नागरिक हिसाबै जेफोर मोननांगौ बे मोननांगौखौ जाहाथे बिनो हायो, बिख'नो हायो। बिनि थाखाय राजनैतिक भाबै जोङो एकता जानो थाखायनो जोंनि बे मेलखौ जोङो खुंनाय जादों। थ' नोंथांमोना मिथिगौ प्रमद बर' सरकारा थांनाय समाव जिफोर खोथा होदोंमोन रायजोनि सिगाङाव जेरै वान भट वान जब दिनै बेफोरखौ मावफुंनो हायाखै। जों बुजि मोनाखै मा खारन मानो बिपिएफ दोलोआ सरकार खालामनाय समाव 40टा डिपार्टमेन्टआव बोसोराव मोनफा नङा मोनफा डिपार्टमेन्टनि जोंहा इन्टारभिउ जाबाय थायोमोन। लेखा गोरों सेंग्रा सिख्लाफ्रा बेयाव एपिआर जानो हायोमोन आरो बिथांमोना एपिआर जादों, साख्रिबो मोनलांदों। दा आज स्कुलनि खोथाखौनो बुं, डिपार्टमेन्टनि खोथाखौनो बुं, पिडब्लिउडि मेडिकेलफोराव गोबां एपइन्टमेन्ट जायो, शिक्षायाव गोबां एपइन्टमेन्ट जायो। बे एपइन्टमेन्टखौ माने जोङो होगासिनो दंमोन। दा दिनैबो जोङो बिराद दुखु मोनदों बिटिसि एलेकायावनो दै शिक्षायाव टेट पास खालामनाया 6000 मानसि दं होननानै बिथांमोननि कमिटिया होनदों। बे 6000 कमिटिनो दिनै भेकेन्सि थासेयावबो मानो होआखै साख्रिया? दा होनांगौ, जोंनि बेकार समयसाफ्रा जोबलांनांगौ, जों बेखौ लुबैदों। दा दिनै बे आरायता बोसोराव फ्राय आरायता बोसोर जानोसै बे आरायता बोसोराव प्रमद बर' सरकार बे खुंनाय समाव दिनै सेंग्रा सिख्लाफ्रा लेखा गोरोंफ्रा बिटिसिनिफ्राय मोनसेबो इन्टारभिउआव जनो मोना। कारना मा जों बिथांमोननाव सोंदों कारना मा जोङो प्रमद बर'मोननियावनो जोङो सोंथि सोंदों। दिनै बेयाव लामा माने दलंफ्रा गाज्रि जाजोबनो हमबाय दै बेफोरनि सोमोन्दै सोर नायगोन? जुदि जोंनि सरकारानो नायाब्ला सोर नायगोन जोंखौ? जोंहा बिटिसि हिसाबै जोंहा एक्सट्रा मोनसे पलिटिकेल मोनसे सेटआप जों मोनखाबाय, बेफोरखौ नायाब्ला जों सोर मोनगोन? दिनै स्कुल कलेजाव जुदि फैसा हराब्ला बे स्कुल कलेजफोरा बोरै मोजां एनभारमेन्ट जानो? बेयावथ' एनभारमेन्टनि खोथा दङ। जोंनि स्कुल कलेजफ्रा मोजां जानांगोन। दा बिनि थाखाय बेफोराव जुदि फैसा हराब्ला बिथाङा आबसु जाबाय थानाय समाव मा खोथा बुंदोंमोन? बे पार्टि दाखांनायनि उनाव मा खोथा बुंदोंमोन? दिनै बेफोरखौ बिथाङा इमप्लिमेन्ट खालाम। दाबो 2.5 बोसोर टाइम दङ, इमप्लिमेन्ट दाबो खालाम, सम दोङो। किन्तु बेखौ खालामालाबासिनो बिपिएफ दोलोखौ रायबानो हाग्रामाखौ रायबानो डेभेलप जानाय नङा। डेभेलप जानाय नङा हाग्रामाखौ रायब्लानो। जोङो साननांगोन दिनै फ्राय मोनब्रै जिल्लायाव जोङो 35 लक्ष मानसि जाबाय। 35 लक्ष। बे 35 लक्ष मानसिफ्रा दिनै मोजांहाय जोंनि गथ' गथायफ्रा शिक्षा दीक्षा मोननांगोन। जाय इउनिभार्सिटि बारायबावनांगौ उदालगुरियाव, जों बेखौ लुबैयो। दा बिनि थाखाय माने मा बुंदों, मा खालामदों, जों बेखौ जेबो जोङो बुजि मोनाखै। ओंखायनो जोङो खावलायदों प्रमद बर' सरकारखौबो जों खावलायबावदों 2.5 बोसोर टाइम थानाय समाव बिथाङा पदक्षेप लानांगोन। कारन माने जि खोथा होदोंमोन न'खर न'खर साख्रि होगोन, साख्रि हो। दिनै हायाखैब्लाथ' गाव बुंनायानो मिसामोन, नङा होमबा? गाव बुंनायानो मिसा। न'खर न'खर साख्रि होनना बुंनाय मानसिया जुदि गाव सासेबो होनो हायाब्ला गावहानो मिसा। थारमाने प्रमद बर' होनना बुंनायानो मिसा जाहैबाय। बिथाङा होनोमोनबा एकदम अमा मिशन लानानै फैनानै अमा मिशन लागोन, हांसोनि मिशन लागोन, दाउ मिशन लागोन, बोरोदा जोंथ' भेरगाव साब डिभिजनाव माथो अमा मिशननि मोनसेबो स्किमखौनो जों नुनो मोना। मोनसेबो स्किमखौनो। दा थाङै थुङै नै बाहेरनिफ्राय फैनाय अमाखौबो दा बन्द खालामदों, दै दाउफोरखौबो बन्द खालामदों। दा जोंनिफ्राय प्रडाक्सना जानांगौमोन खिन्थु बेखौ जोङो दा नुनो मोनाखै। थारमाने बे लाइनावबो जोङो फेइलार जाबाय गभर्नमेन्टआ। बे लाइनावबो फेइलार जाबाय। सात्र साथ्रिनि थाखाय बहुत खोथा बुंदोंमोन दै सात्र साथ्रिनि थाखाय। दा दिनै सात्र साथ्रिनि थाखाय मोजांनि थाखाय मा पदक्षेप लादों?
मा पदक्षेप लादों जोंथ' नुना मोन्दों दिनै बहुद जोङो बानायबोनो हायि हाई स्कुल कलेज दा फरायसाफोरा बांबोबाय बेयाव माने क्लासरुमफोरनि अभाब जादों बे अभाबफोरनि थाखाय मानो फैसा हराखै मानो हराखै आरो जों बेखिनिखौल' नायबा जानाय नङा दिनै कृषकफोरा बान्दो मोननांगोन आंथ' नुना मोन्दों भेरगावसा जुदि नोंथांमोना नुना मोन्दोंब्ला बेयाव थिखांना होदों दै नोंथांमोननि टिभि चेनेलाव थिखांना हो बान्दो बानायनाय नुदोंब्ला दलं बानायनाय नुदोंब्ला बबेबा स्कुलाव जेरै क्लासरुम बानायनाय नुदोंब्ला नोंथांमोनखौनो आं खावलायदों नोंथांमोना हाइलाइट खालामनानै हो गोदो जोङो दिनैसिमबो मोनसेबो नुवाखै बिराद दुखुनि बाथ्रा दा जों बुंनो हायो नै खैराबारि भेरगाव गाज्रि जाबाय लामाया जेबो पदक्षेप गैया भेरगाव खैराबारि गाज्रि ओरै जादों दा गतिके जोङो मालायखौ रायनायनि सिगाङावनो बुंनायनि सिगाङावनो गावसोरा मा प्लेनिं दङ बे प्लेनिं थानाय बाथ्राफोरखौ दै बुंनायजोंल' नङा मावनानै देखायनांगौ अब्ला जों बेखौ बानायगोन दा गतिके जोङो आरो बारा खोथा बुंनायखौ आङो माने माबाला दिनै एकेबारे बहाबा मा कान्ट्रिमोन बियो सुइजारलेण्ड बानायगोन हा सुइजारलेण्ड बानायगोन होननायफोर दिनै बहा थांखो अमा मिसना दिनै मा जाखो सात्र सात्रिनिफोरनि मिसना दिनै मा जाखो जोङो दिनै जेबो बुजि मोनाखै आरो गोदान मोनसेबो दिनै अनुस्थान प्रतिष्ठान गढ़ होनो हायाखै बिथांमोन दा बेयो बिराद माने लाजिथावना बाथ्रा गतिके जों बिटिसि बाखिनि रायजोखौ जोङो खावलायदों जे हसाखै अनलि राजनितिक परिबर्तनबानो जाया पार्टिनि खामानि मावनायनिसो परिबर्तन माने रायजोआ नागिरदोंमोन बिटिसि बाखिनि रायजोफ्रा खामानि मावनायनि परिबर्तनसो नागिरदोंमोन दै सानदोंमोन मा हाग्रामानिख्रुइ बांसिन मावथों प्रमद बरुवा बांसिन मावगोन होनना सानदोंमोन नाथाय जों दा नुना मोनबाय बे 2.5 बोसोर जानोसै बे 2.5 बोसोराव खिन्थु हाग्रामानिख्रुइबो एखेबारे माने गैथ्रासो बे रायजो राजाफ्रा बेखौ बुजि मोनबाय ओंखायनो जोङो रायजो राजाफोरखौ जों खावलायदों जे जोङो राजनितिकभाबै एकता जानानै पुनरबार जोङो सिगांनि बायदि खामानि मावफिननो हागोन नामा बेखौ जोङो सानलायनि मावलायनि जयै मावलायनि जोंनि फैबाय थानाय जेनेरेसनफोरखौ जोङो मोजां लामायाव लांनि बेखायनो जोङो रायजो राजाफोरखौ जोङो खावलायहरदों बाइक सालायनो मोजां मोनग्राफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां मार्च दाननि 22-23 आरो 24 अक्ट' सानथामनि थाखाय दावहारु अट' एजेन्सिया नोंथांनो लाबोगासिनो मेगालन काम एक्सचेन्ज मेला बे मेगालन काम एक्सचेन्ज मेलाखौ क'क्राझार बड'लेण्ड गेस्ट हाउसनि साखाथियावनो खुंफुंगोन बे मेलायाव बारा नङा 14,999 रांसिमाव डाउन पेमेन्ट होनानै बाजाज कम्पानिनि गुबुन गुबुन बाइकफोरखौ ल'नाव लानो हागोन एक्सचेन्ज खालामग्राफोरनि थाखाय एक्सचेन्ज ब'नासबो थागोन बाइक सालायनायाव हमनो थाखाय बाइगिरिया बेसेन लायालासे हेलमेटबो मोनगोन